Sondon mertuaबो नायाखै खुलुमबाय बेंलाय नार्जारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय आंनि मथेबाथ' आंनाव सोंनाय बायदिबा आङो प्रमद बर'निफ्राय अनसुंथाइ लुगैदों 2 लाख 1 लाख बिदि आरो नायगोन ना सरकाराबो आरो प्रमद बर'आ दाबो आंखौ माबा गुरुत्व खालामा आरो दैदेनगिरि साखाथि बाखाथि सेला बेलाफ्राबो दै गाङा आंनि थाखाय गोसोआव मा साननाय दं बुंखा आंनि गोसोआव साननाय दं जे मागिना खुजिना खालामा जासे ओरैनो जिरायनानै जानायखौ लुगैदों आरोखि आङो दा बेखौ सरकारा आंनि थाखाय दै गाङा एक्सन लाया राहा लानांगौमोन ओमफ्राय फारखिजुलि बाक्सा डिस्ट्रिक्टनि आङो बाक्सानि सिङाव डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बगाजुलि 7 नम्बर मावरियापारानि आं जोंनि बिमाया गोदो गोमब्रि खाथायाव बांगालजों बर'जों गन्डगल जानायाव थासुमलि फानहैनायाव दानस'जादों ओमफ्राय दा बिदा बिबाजै दं आरो बिदा बिबाजैयाबो अनरायराय आरो दाउखि खाथियाव ओंखाम खुना होयो बिदा बिबाजैया बिराद दुखुनांथाव बिथांनि जाथाया आं नोंथांमोनखौ बेखौल' खालामो भिडिअखौ जेसेबां हायो शेयार खालाम जाहाथे बे भिडिअआ सरखारनिसिमबो सहैयो आरो बिथाङा अनसुंथाइखौ मोननो हायो सहैयो माने पाब्लिकआ अननाय दङबा सरखारनियाव सांबादिकफोरजों जग लानानै बेखौ सरखारनाव दैथायहरथारोबा आं गोसोखौ गोजोन मोनगोन आरो आंनि नामाबो बयबो जौगासार जागोन बयबो गोजोननाय थाबाय आरामसिम जों भिडिअखौ फोजोबनोसै इयावनो आं बेखौल' खावलायो नोंथांमोनखौ भिडिअखौ शेयार खालामनो थाखाय सहैगोन बेनावब्लाबो सहैगोन एसेनोसै गोजोननाय नांगौबा आङो प्रमद बर'नि दोंसे गान खनगोन प्रमद बर'नाव सहैयो जेने खनना होदो होनब्ला जोंनि बे सरखार गोदाननि बिटिआरआ प्रमद बर'नि अनगायै जेबो गैया रान्दि दुखिखौबो खाना खुजाखौबो नायजोबथारगोन गोदोनिफ्राय आंलाय मेथाइ खनबोब्लाबो हाग्रामा मोसौआ गनायाखै दालाय सरखार गोदान फैलायबाय जोंनि गेजेरथिं बाक्सानि प्रमद सारालाय बिटिआरनि बे खोथाफोरखौलाय मावफुंनांगोन आयं मावफुंनांगोन इउजि ब्रह्म साराबो आंखौलाय नायथारनांगोन हाग्रामा मोसौआ अनाखै आंखौलाय सिगांनिफ्राय sondon mertuaबो नायाखै आमबा मोसौआबो नायाखै प्रमद बर'आलाय अनथारनांगोन गोदोनिफ्राय आंलाय मागिनानै बोरायबोबाय थैजासे बेसे मागिना जाबावगोन आं हिनजाव सासेबो आं गैया सोरबा बालन्दिफ्राबो आंखौलाय नायसनग्रा रान्दि दुखिफ्राबो सगावबाया
दुखु जाहोना लासिगारे प्रमद बर'आ अन्नानै सोलोंथाइ हरथारनांगे प्रमद बर'आ अन्नानै अनसुंथाइ हरथारनांगे थाना तामुलपुर आरो डिस्ट्रिक्ट बाक्सा आरो 7 नम्बर मावरिया फारा बगाजुलि पोस्ट अफिस कुमारिकाटा आरो खनसे सोंबावलाय दा खुलुमबाय आङो प्रमद बर'नि सारनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां आं बुंनो सानदों थाना तामुलपुर आरो पोस्ट अफिस खालिपुर बाजार गोमब्रिकाटा बाजार गोमब्रिकाटा बाजारानो गोलैयो जोंना जाग्राया आरो दखान जाग्रा जाबाय देलायस्रि बाजार सक होनो आं बेखौनो बुंनानै खाथिना नार्जारिया बिराद दुखु नांबाय मोदैजों मोखांजों आंनो गाबफ्लांबायबाय सरकारा गोदोनिफ्राय आंखौ दाबो अननाय होनो हायाखै खुलुमबाय गोजोननाय थाबाय आदानिसिम ओमफ्राय आदानिथ' एकाउन्ट नाम्बारफोर गैया दङ दा लिरना हरलाय आंनो आं बे भिडिअ होफाना होगोन आधार कार्डबो दं मबाइल नाम्बारबो दंजोबथारो एकाउन्ट नाम्बारखौ हरदे आं बे भिडिअ होफाना होगोन सोरबाफोर गरसे गरनै दानहरगोन ना ओरैनो IPC कड एकाउन्ट नाम्बार बेखौल' होनानै जाया आधार कार्ड दङ भट कार्ड दंना बेखौ नांथारलाया खालि एकाउन्ट नाम्बारजों IPC क'डजों आं बे भिडिअआवहाय होफानानै होगोन नैबे आधार कार्ड औ एकाउन्ट नाम्बारा नैबे भटार कार्ड औ बे माल बेनो नै एकाउन्ट नाम्बारालाय आयै माबा बे बिल खालामनायनिसो नाम्बार गैया बेवहाय एकाउन्ट नाम्बारखौलाय अबेथो सोंजाबना होजोबखो बे बिल रिसिप्टसो इयो औ IPC कड दंजोबखायो दे एकाउन्ट नाम्बार SBI मबाइल नाम्बार माइनि मबाइल नाम्बारालाय एखे खा मोननैबो ना मबाइल नाम्बारसो नागिरदां अबाव गोलैखो ना माखो मबाइल नाम्बारबो दं ने दङ अबाव गोलैखो ना फैसाजों बोनफादों ना बले मोजांनाय नै बे मैदो फैसा र' आंखौ फट' खेबनानै लांजोबनायसै आं बेखौ फार्स्टआवनो सोंगोन फन नाम्बार लादो